Come, big brother, come. Hi. Hello everyone, welcome back to the channel. Bidin Vlog YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। लोगोफोर दायो जों दारागाव पिकनिक स्पटआव थांनो नागिरदों सासे लोगोजों जों। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला दा जायगायाव मोनहैबा लोगो मोनफिनसिगोन। लेट्स गो। ओरै सिदा नांलामाव थांबाय बिनिफ्राय बारा गोजान जाया दा जोङो दा दारागावआव थांसै। Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on. Guys, दायो जोङो दुमनि साहा बागान मोनफैबाय। नै बरिया गुवारखा जायगाया साहा बागान गोजा ओइ फारसेखैबो ओइ लामा फारसेखैबो बरियाखा साहा बागान गोथां गोथां गोजा। सासेयाबो ब्लग बानायगासिनो हनै बरियाखानो साहा बागान गोजा गोथां गोथां। What the view, man. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go. Guys, दा जों बेनिफ्राय थांफिनसै डाइरेक्ट पिकनिक स्पटआव जेराव थाथ'ला। नै दसे बेरायबाय बेयाव फटक लाबाय मोननैसो बेनिफ्राय डाइरेक्ट थांसै। नायलांबाय थादो नोंथांमोनहा। Come, big brother, come. Let's go, boom bam. चलो लामायानि अबस्थाया माबायदि नै दायो जों मोनसे दखानाव मेथाइ जानो नागिरदों फुङावनो फैनाय जेबो जाबाखै मम' जादो जालाय फास लानो नामा दारागाव गार नाम्बार लाब्ला बेसेबां लायोथाय बाइक गंसेयाव 40 थाखा गार नाम्बार बेसेबां लायोबा 40 थाखा मबाइल नाम्बार बिजनि दस्रा दं नोंसिनाव 40 थाखा जाबाय aku बेसेबां लायोलै
कारआ 150 बाइकआ 40 दा जों हाबलांबाय नै SSB केम्प बारा जों गैला बेनिफ्राय ससे थांबानो मोनसिगोन नाइट केम्पिं खालामो बेयाव मानास दारागाव नाइट केम्पिं खालामबा नै इयाव खालामनो हागोन सोरबाफोर फैनानै खालामबा आरो वाव भिउ बरिया बरिया oh my god दै रानजोब्बाय माथो नै गाइस फाइनालि जों नै पिकनिक स्पटआव सफैबाय नै टाइमा 11टा 19 जाबाय थाब मोनफैबावगौमोन जोङो 10टासोआव मोनफैगौमोन दखानावबो दसे हाबबोबाय साहा बागानावबो दसे बेरायबोबाय ओमफ्राय आन्दायनानै बेलेगखैसो थांफ्रांदों नङाबा दहायनो मोनफैबावगौमोन 10टासोआवनो नै जायगाफ्रा पिकनिक जाफैग्राफोर दं एखै दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओइ सिगांखै बेरायबावनो जोङो गाइस दायो जों बिनिफ्राय राउन्डखै थांफिनसै सिगांखै थांथ'ला बै उनखै दसे बेरायबावनानै थांफिनसै न'आव जायगाया मोजाङानो बांद्राय गाज्रि नङा फैजायो नोंथांमोनाबो सोरबाफोर फैनोबा फै लामाफ्राबो बेबायदि गाज्रि नङा मोजाङानो बे ससे खिनिल'सो बेयाव मोनहां एसे गाज्रि फ्राय मोजाङानो आरो पिकनिक जाफैग्राफोर ओइ नै इयाव आरो बै उनावबो दं नै बेयाव मोनसे बेनार होनाय दं भारत इन्डिया Do not cross the border. India आरो भुटान बर्डारनि मोनसे बेनार होनाय दं बेयाव बारलांनाङा होननाय उनावबो बारलांलाबाय मानसिफ्रा एखे अबेनि नोंसोर दं बाबुना अबेनि नोंसोर गामि मा गामि न सामथाइबारि बेसे गोजान जायो बेनिफ्राय एसे गोजान बारा गोजान नङा नोंसोर बेयाव फैबाय थायो नामा ओमफ्राय स्कुल थाङो ना मा क्लासाव फरायो 6 दे मोजां फराय दे Hi not. Hi. Akhirnya rendah. Hi. Guys, दायो जोङो दहायनि साहा बागानाव फैफिनबाय दारागावनिफ्राय डाइरेक्ट फैनानै दा बेयाव दसे थानोसै बेनिफ्राय डाइरेक्ट न'आव थांसै दा आं दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव सेलेक्ट खालामनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड होबानो नोंथाङा सिगांसिन नुनाय बायदि गोजोन्थों टाटा